Divide Assam 50-50। 1987आव जेरैबायदि एबसुआ आन्दलन खालामदोंमोन, थिग बेबायदिनो बनसुआबो दिल्लीनि जन्थर मन्थरनिफ्राय डिभाइड आसाम 50-50 बे दाबिखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। आरो लोगोसे आसामनि 6था हारिखौ ST खालामनायनि सिगां एक सेकेन्ड सिगांब्लाबो बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 बड'लेण्ड रायजोखौ होग्रोनांगोन, बे दाबिखौ लानानै आन्दलन खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। देरसिन सिमां, बे सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जोङो भारतनि राजथावनि निउ दिल्ली नैबे जन्थर मन्थराव दिनै धर्ना लानाय जादों। बे धर्नानि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बे धर्नानि गेजेरजों जोङो दिनै आलादा रायजो नांगौ होननानै, उदां अखोराङावहाय जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै आरो आसाम स्टेट, आसाम डिभाइड आसाम 50-50 होननानै दिनै जों अख्रां गंसे रिंसार होनानै दिनैनि बे जन्थर मन्थराव जोंनि दिनैनि बे धर्नाखौ लानाय जादों। बे धर्नानि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै जगदान होनो एबा सापर्ट खालामनो थाखाय जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो सौफैनो हादों आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो सौफैनो हादों आरो अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सौफैनो हादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिनावनो बर'फोरनो उदां बड'लेण्ड नांगौ, जाय बड'लेण्डखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै हास्थायो आरो जाय बड'लेण्डआनो बयबो बर' हारिनिनो देरसिन सिमां, बेखौ जों गिबियावनो दाबि खालामदों। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय हाजोआव थानाय बर'फोरखौ ST दैखांनांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंनो बर'फोरनो आलादा दिनै रेजिमेन्ट नांगौ होननानै भारत सरकारनो जों दैथायहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि दा आसामाव सोलिबाय थानाय जि 6था जाथि जनगस्थि बिथांमोनहा दिनै ST बिदों, बे ST बिनायखौ जों जयैनो जों Tiwa students union, Garo students, Rabha student आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादै जों जयै दिनै अप'ज खालामनाय बे मेम'रेन्डामखौबो जों दैथायहरदों। आरो अख्रां गोमजासे दिनै जोङो दिनै बुंदों दे ST फोरनो दिनै ST फोरखौ आसामाव दिनै प्रटेकसन होनांगौ आरो 6था जाथि जनगस्थिनि ST होनो मोना आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो बिथांमोना थागिबि नङा होननानै जों दिनै मेम'रेन्डाम गेजेरनि गेजेरजों दैथायहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनाव बर'फोरनो आसामाव आलादा रायजो होनायजों लोगोसे संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा बेजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनो जि अट'नमास काउन्सिल दं, बिथांमोननोबो जि सिक्स सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनांगौ आरो बिथांमोननि राव हारिमु, बिथांमोननि धोरोम आसार खान्थिखौ प्रटेकसन खालामनांगौ होननानै बनसुनिफ्रायबो जोङो दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालामदों। आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारनोबो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, भारतनि प्रेसिडेन्टनो जों मेम'रेन्डाम जों दैथायहरनाय जादों। जोंनि नै दिनैनि हाबाफारिया जोंहा दिनै पारमिसन मोननाय बादियै दिनै बेयो 10थानिफ्राय 11थासिम जानानै थांबाय। आरो जिहेतु बनसुनि मावनो लानाय जाय 2022नि 7 थारिख फेब्रुवारियावहाय बै क'क्राझार नोगोराव थानाय जाय मुंख्लंफोरनि जिरायसालि गोथै हाखर, बेवहाय जि जि बिथांमोननि बोर आशिर्बाद लानानै बिथांमोनखौ बिबार बावनानै जों जि मोनसे समायखिरा लाबाय, बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दानि जाखांबोबाय थानाय बर' लाइमोनफोरा फिन खेबसे सोमावसारनो थाखाय जि गावखौ बावसोमनो थाखाय बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मोसा फिसा बादि जों नेरनानै जों जोनोम जादों। खुनु रावखौबो गिनाय गैया, फासयनाय गैया, रावखौबो जों लाजिनाय गैया लासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों।